खुलुमबाय आं राकेश रामसियारि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि लोगो नोंथांमोनखौ गिबियावनो आङो बरायना लाबाय। दिनै आङो मोगामोगि लानो नागिरदों 30 नं गरेस्वर बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां पबित्र कुमार बर' बिथांजों आङो दान्दिसे सम मोगामोगि लागोन। बिथांजों नैबे बिटिसि बिसायख'थिनि सोमोन्दै बिथांजों आङो सावरायगोन आरो नैबे समस्तिनि माखासे जौगासारनायनि बाथ्रा बिथांजों आङो सावरायगोन आरो नोंथांमोननो दिहोहोगोन। नैबे समाव गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लि आरो रायजोनि जाना नोंथांखौ बरायना लाबाय। आंनिफ्रायबो साबायखर थाबाय। नैबे समाव जिहुते आसामाव आरो फुरा वर्ल्डआवनो मोनसे कभिड-19 मोनसे पेन्डेमिक केस बेयो एसे बारायनायनिसो बारायगासिनो, बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? दानि जिथु सिटुएसन माने भयंकर होननानै बुंनांगोन, बिखात्त होननानै, जिहेतु खमायाखै, बांनायनि सायाव बांदों। बेनि थाखायनो माने कभिड-19 जितु माने कर'ना जितु भाइरास, महामारिया जितु भाइरास, बै भाइरासनिफ्राय मुक्त जानो थाखाय सरकारा जा निर्देश होदो, बै निर्देशखौ मानिनानै गासै रायजो राजाफ्रा सोलिनांगौ, होमब्लानो जोङो मुक्त जानो हागोन। जेराव बुंदों माने न'आवनो थानानै गावखौ बासायनायजों लोगोसे गावनि न'खरखौ बासायनाय आरो लोगोसे गामिखौ बासायनाय आरो नोगोरखौ बासायनाय बा देशखौ बासायनाय। दा बे जिथु नेम ससियेल डिस्टेन्स बेखौ लाखिनानै सोलिनो थिनदों, माने टाच खालामनो होआखै। दा हिसाबै आंनिफ्रायबो गरेस्वर समस्तिनि आं सासे इउपिपिएल दोलोनि केन्डिडेट हिसाबै आंनिफ्रायबो खावलायनाय, बयबो सरकारनि जिथु निर्देश बेखौ मानिनानै सोलिनांगौ। बेनिखायनो आङो गासै रायजो राजा बिथांमोनखौ माने जोंनि माने जिथु गेजेराव नुजानाय कभिड-19निफ्राय बासायनानै सोलिनो थाखाय बयखौबो खावलायनाय जाबाय। नैबे समाव नोंथाङा इउपिपिएल दोलोआव जगदान होनायनि सिगां नोंथाङा बिपिएफआव गोलाव बोसोर खामानि मावबोबाय। दा बे हिसाबाव इउपिपिएलआव बिखेक हाबनायनि माबाफोर जाहोन दंमोन? जेराव आङो मोनसे समाव बिएलटिआवनोमोन, बड' लिबारेसन टाइगारनि जे माने कामरुप जिल्लानि आङो बिएलटिनि कामान्डारमोन हिसाबै आङो जि समाव जि जाबोदों बेबायदिनो माने फार्स्ट स्टेपाव आं इलेक्सन गेलेयाखै, सेकेन्ड स्टेपाव इलेक्सन गेलेदों इन्डिपेन्डेन्टलि गेलेनानै आङो माने बिपिएफ दोलोआव हाग्रामा सारजों सरकाराव दंफायोमोन। दोङो हिसाबै थेवब्लाबो माने 3 बोसोरनि उनावसो आंखौ बिथांमोना गनायना लादों। दा बेवहाय जेरैबायदि आं सुबिदा मोननांगौमोन, माने खासे माने रानिं सरकारनि माने केन्डिडेट हिसाबै प्रतिनिधि हिसाबै आं जिमानखिनि सुबिदाखौ मोननांगौमोन बेबायदि सुबिदाखौ आं नुहुराखै। आरो दा जिहेतु माने जिमानखिनि दफाफोराव लिरनाय दंमोन बिटिसिनि, बै दफा मथे खामानिया सोलियाखै। हाग्रामा सारा क'क्राझारनि बादै बाखि जिल्ला मोनथामखौ माने जेरैबायदि फसंथाइफोरखौ लांनांगौमोन बेबायदि फसंथाइखौ होनायखौ जों नुवाखै। जेराव क'क्राझाराव CIT थाबाय, माने मेडिकेल कलेज थाबाय, बड'लेण्ड इउनिभार्सिटि थाबाय, नार्सिं कलेज थाबाय। दा बेफोरबायदि अनुस्थानफोरखौ क'क्राझाराव दोनजोब्बाय। बाखि चिरां, बाक्सा आरो उदालगुरियावहाय इन्जिनियारिं कलेज, बाक्सायाव कक्लाबारियाव माने भेटेनारि कलेज होनो दंमोन। बेफोरबायदि अनुस्थानखौ दिनैसिम जानायखौ जों नुवाखै। दा बेबायदिनो जोंनियाव जायाखैनोखा, जेबोआनो गैया। फ्लाइअभार होगोन होनदोंमोन रेलनि माबानि सायाव, खिन्थु जादिया बेबो जायाखिसै। मोनसेल' जिनिसमोन, बे जिनिसाबो जानानै फैदिया। दा बेबायदिनो आरो माखासे जोंनि जिथु माने बड' लिबारेसन टाइगारनि सारेन्डार जिखिनि कलिगफोर, आंनि लोगोफोर, आंनियावनो माने शहीद हिसाबै, मुंख्लं हिसाबै 27 जन आरो कामरुप जिल्ला हिसाबै 27 जन मुंख्लं जादोंमोन। बेनि बागैनो जों 82 जन सारेन्डार दङमोन। बिदिनो जथेस्थ'खिनि मानसिया माने कर्म संस्थापन मोननांगौ दंमोन। दा बेफोरबो जाफुङाखै। जोंनियाव मात्र 30 जना माने 30 जननि बिथोराव खानैया फैफिनदों आरो बाखि 28 जना माने साकरियाव थाबाय, CRP आरो BSF। बेनि बागै जिखिनि मानसिफोरा मोननांगौ दंबोयोमोन बेनि सायाव कुनु माने इनिशिएटिभ लानायखौ जों नुहुराखै आरो दिनैलागै।
आरो जि जिल्ला बिसिसाव बिएलटिफोर दङ अनेक जोंनि बिएलटि केडारफ्रा भुगिनानै दं दिनैसिम सोरबा माने हाजिरा मावनानै जानायखौ जों नुदों इएम जिएम जादोंबाबो रावबो बिसोरनि सायाव कनस्टेबलनि बाथ्राखौ सानाखै माने खुनु माने खहारि होनायखौ जों नुवाखै हिसाबै मोनसे इउनियनबो दंबायो माने बड' लिबारेसन टाइगारनिनो सारेन्डार ग्रुप हिसाबै सारेन्डार माने बिएलटि वेलफेयार ससाइटि होननाय बे ससाइटिनि दोङोबाबो दिनैसिम खुनु माने मोजां माने इनिसिएटिभ लानानै कनस्टेबलनि रास्ता दिहुननो हानायखौ जों नुनो मोनाखै दा बे हिसाबै दुखु मोनलाय जों खानसे जोङो माने बाक्सायाव मोनसे बिएलटिनि माबा दंमोन आरोखि मिटिं दंमोन बेयाव माने मानसिफ्रा हाग्रामा सारा फैदोंमोन फैनानै गावनो अनेक बाथ्रा बुंबाय खिन्थु मोजां बाथ्रा बुंलाङैनि जाहोनाव माने केडारफ्रा दुखु मोनदों दिनैसिमबो दा हिसाबै बिथांनि फारसे आस्थाखौ जों नुवाखै आरो जोंनि समस्थियाव थानायाव खुनु कनस्टेबलनि बाथ्रा आखै फैसा माने थैनायफोरनोबो 5 लाख करि होगोन नामा दिनैसिम गैया दा बेफोरबायदि आरो गोदो माने जायफ्रा माने आथिं आखाइ खंगा जाना थाबाय बिथांमोननो नायफामनाय दङ खिन्थु बेफोरबो जायाखै दा हिसाबै दुखु मोननाय फैदों बिथांनि सायाव रायजो राजानि जिमानखिनि अनुस्थान प्रतिष्ठान गायसननांगौ दंमोन बेफोरबो मोजां रोखोमै जाफुंदिया दा बिदिनो आरो बेनिखायनो माने बिपिएफ दोलोनि फारसे माने आस्थाया गैया जादों आरो दा नैबे बेलायाव आं सोंनो लुबैदों नोंथाङा नैबे बियाबाव बेसेबां आसाबादि 100% आं देरहागोन माने जिहेतु इउपिपिएल दोलोआव दिनै माने ओरै माने मोनसे घोषणा होदों माने सेंग्रा आरो सिख्लाफोरनि सायाव जुबसान आरो माने जुबतीफोरनि सायाव माने 10,000 माने इउथ आरो वुमेन सेलफोरखौ माने प्रधान भाबै संस्थापन होगोन होननानै बुंदों हिसाबै गासै माने सेंग्रा सिख्लाफ्रा माने मोनसे एट्रेक्सनाव फैदों आरो हिसाबै खहारि होनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिभिन्न कास्टफोरनि एगेन्स्टआव जेनेबा माने माइनरिटियानो जा बेंगलि फेडारेसन जा बा सरनियानो जा गासै लाइनाव मोनसे खामानि मावनायनि मोनसे क्राइटेरिया माने बर्ड दाना होगोन होननानै बुंनाय लोगो लोगोनो बिथांमोना मोनसे लामाखौ नुहुरदों हिसाबै माने दिनै गनायनानै लादों आरो बिथांमोननिफ्राय केन्डिडेट मोनाखैमोन नागिरब्लाबो माने माइनरिटि फालनिफ्राय केन्डिडेटखौनो मोनाखैमोन माने जागा होनायाथ' बाद दोन केन्डिडेट होननायखौनो मोनाखैमोन एबाराव मोनबाय जेला हिसाबै दिनै एबिएमसिआव नांथाबनानै दंबाय थायो सरनियानिफ्राय नांथाबनानै दङ जुब फेडारेसन गासै लाइनाव जिहेतु इउनाइटलि जोङो मोनसे खहारि होनायखौ नुदों हिसाबै देरहानायखौ आङो हाथां नुदों आरोखि आंनिफ्राय दा बे हिसाबैनो बिथांमोनाबो गावसोरनि फेमिलिखौ माने रायलायनो थाखाय खुजुगोदों आंखौ लांनानै बेनो आरो जिहेतु नोंथांनाव नोंथांमोननि समस्थियाव नैबे सासे एक्जिस्टिं बिपिएफनि केन्डिडेट बा बिपिएफनि इएम दंखायोमोन दा बे बेलायाव नोंथां बेसेबां फेक्टर जागोन बायदि जोंनि इएमआथ' बिथाङा महेश्वर बसुमतारी बिथाङा जेरैबायदि जोंनियाव दलं गंसे बानायदों फथिमारियाव बे दलंखौनो बानायनो हायाखै दिनलागै 17 बोसोराव 17 बोसोर नङा इयो 10 बोसोराव माने खननै इएम जानाबो बियो लुफुंनो हादिया आरो बेनि बागैबो 12 सनाव माने जोंनियाव बेयाव दैबाना माथावरि बायनानै फथिमारिनि माथावरिया बायनानै जोंनियाव आबाद थिलिया खासिबारि जाजोब्बाय बेयाव माने दाइसिबो हाग्राखौ एवनानै होदिया दिनैसिम बे हिसाबै रायजोआ बिनि सायाव दुखु मोनदों आरो लामा दोंसेबो खुनु लामाया नैबे माने महेश्वर बसुमतारी बानायना होनायना देखायनो हाया मोनसे अनुस्थान देखायनो हायाखै दिनैनि तारिखाव हिसाबाव बिथांनि सायाव आस्थाखौ नुहुराखै खुनु माने मानसिखौ माने संस्थापन होनायनि कर्म संस्थापन होनायनि बेलायाव बिथाङा फेल जादों बे हिसाबै दिनैनि तारिखाव बिथांखौ माने माबाखौ नुवाखै आरो रायजोफोरनि खहारि होनायखौ समाव ससियेल मिडियाफोराव खायसे सुबुंफोरा ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंबाय थायो जेराव बिटिआर एकर्डखौ लानानैनो इउपिपिएलआ राजखान्थि गेलेदों होननानै बाथ्रा बुंदों बिटिआर एकर्डआव जेबो गैया होननानै बाथ्रा बुंदों दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों बिटिआरआवथ' जथेस्थ' जोङो नुनो मोन्दों मोजां माने सुक्ति जादों मानो होनबा जिखिनि अनुस्थानफोरा जोंनिथिं फैयाखैमोन जिल्लाफ्राव चिरां माने बाक्सा आरो उदालगुरि बै जिनिसफोरा दिनै मोजांखौनो नुदों जेराव माने इउनिभार्सिटिनि सायाव इउनिभार्सिटि फैदो होनना बुंनांगोन जेराव माने बरमायाव इउ एन ब्रह्म बिथांनि नामाव मोनसे
सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मोनदों स्पर्ट्सनि एगेन्स्टआव इउनिभार्सिटि मोनदों माने मेडिकेल कलेज तामुलपुराव मोनदों जेराव माने भेटेनारि कलेज कुमारिकाटाव मोननो हादों दा हिसाबै बिनि बागैबो जथेस्थ आरो दंबावयो माखासे दफाफोराव लिरनाय सुक्तियाव दा हिसाबै जोङो मोजांखौनो नुदों बे गाज्रि जादों होननानै बुंनो हाया आरोखि दा हिसाबै हाग्रामाया दाख्लै सुक्तिनि समायाव गावआ जेराव सिगनेचार होदोंमोन मोजांखौनो जादों बे लामायाव थाङोब्ला जों बड'लेण्डखौ मोननो हागोन होनना बुंदों माने जेराव दिनैनि थारिखआव स्टेट लेभेलाव 55टा डिपार्टमेन्ट दं दा जोङो 48टा डिपार्टमेन्ट मोननो थांबाय थादों नै बिटिआर होमबा साक्सेस बेखौनो बुंदों सुक्तिया दफाफ्रा मोजां जादों मात्र 7टाल'सो थाबोबाय स्टेट जानो खारन दा बेनिखायनो आं बुंनो नागिरदों बिटिआराव जथेस्थ' मोजां सुक्ति जादों बियो माने सोरबाया हाग्रामा बिथाङा जुदि बुंदोंबाबो बिथाङा हयथ' राजनिति भाबै बुंनो हागौ बे थगायनाय जादों रायजोखौ खेबसेबा मोजां जादों खेबसेबा गाज्रि जादों माने नायनानै साइन होदों नङा होमबा बिथाङानो सागोन होदों दा जेराव माने मोनब्रै दोलोनि माने गबिन्द बिथां मानगोनां गबिन्द बिथाङाबो दंमोन आदा गबिन्द लोगोसे माने बिसावरायग्रा बिथांमोननि जिथु नोजोर जेराव माने रन्जन दैमारि बिथांमोनाबो माने जेलनिफ्राय फैबावनानै साइन खालामदों हिसाबै माने गाज्रि जायाखै होननानै बुंदों बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरा खुनु बिरोध खालामाखै धरनाबो होआखै हिसाबै दिनैनि तारिखआवथ' रावबो माने गाज्रि जादों होनना बुङाखै गासै जाति जनगोष्ठीफोरानो माने बिटिआर जायोब्ला मोजां जागोन बिटिसि एरियायाव थानाय मानसिफ्रा आरोखि दा हिसाबै मोजांखौनो होनना बुंनांगोन खिन्थु हाग्रामाया दिनै बुंनो नागिरोबा गाव मुरिबै जानानै माने गाज्रि जादों ना बे राजनिति भाषा होनना बुंनांगोन आरोखि सेल्फिस होनना बुंनांगोन आरो नैबे समाव नोंथाङा नैबे बियाबनिफ्राय देरहालाङोब्ला नोंथांनि गिबिसिन खामानिया मा जागोन जथेस्थ' खामानि मावनो गोनां दं गरेस्वर समष्टि हिसाबै बिभिन्न अनुष्ठान प्रतिष्ठान 39टा डिपार्टमेन्टनि जिखिनि माने माबाफोर आसनिफोर लाबोनो गोनां बेयाव गायसननो गोनां जथेस्थ' खामानि दङ जेराव एक नम्बरावनो जाबाय डेभेलपमेन्ट जानोबा लामाफोरा जानांगौ दा हिसाबै आङो रङियानिफ्राय गरेस्वरसिम जिथु मेन रड माने ओरै काउरबानि साहाथिं फिंग्रापामावलागि आरो आंनि जिथु समष्टि बे हिसाबै जोङो मेन रड हिसाबै बेखौनो फार्स्ट स्टेप हिसाबै लागोन होनना लादों बेनिफ्राय जोंनि कन्दिकर आरो धुलाबारिनिफ्राय माने गरेस्वरसिम सहैनाय पथिमारि दैमानि जिथु महेस्वर बिथाङा आदरा खालामनाय मोनसे दलं माने 10 बोसोरावबो बिथाङा लुखांनो हायाखै बेखौबो आङो फार्स्ट स्टेप हिसाबै माने खामानिखौ मावलांनायनि थाखाय जाफुंनायनि थाखाय खामानि मावगोन जिहेतु जोंनि दिनाव दा बे खामानिखौ आङो सानदों बेनि बागैबो माखासे खामानि दंबावो मेडिकेलफोरखौ फोसाबनायनि बाथ्रा फाहामनायनि बाथ्रा दाफामनायनि बाथ्रा बेनि बागै एडुकेसन लेभेलनि स्कुल कलेजफोरनि माखासे रोखोमनि माने आसनिफोर प्रयजन जाना दं बेफोरखौ जों गायसननांगोन बिएड कलेजनि स्थापननि सिन्था खालामदोंमोन बेखौ जों गायसननांगोन माने ITI सेन्टारनि बाथ्रा सिन्था खालामदोंमोन बेफोरखौ जों नायनांगोन जोंनि मार्केट सेक्टरफोराव जों नायफामनो गोनां दङ बेनिफ्राय माने मा होनो टाउनशिप गरेस्वर टाउना जोंनि जिखिनि 8टा वार्ड बेयाव जथेस्थ' भाबै गोदान हिसाबै बेयो जिहेतु आंनो नांना लाबोदों निजायनो हिसाबै जथेस्थ' बेयाव मावनो गोनां खामानिफोर दं बेफोरखौ माने मावगोन होननानै आं मोनसे गाव आंनिफ्रायबो आरो दलनिफ्रायबो माने बेयाव माबा दङ मावनायनि जिथु माने इस्तेहार जों बेयाव सोदों दा हिसाबै जों सिस्टेमेटिकलि खामानि मावनायनि थाखाय आं जिमान नाजानांगौ आप्रान माने नाजागोन आरोखि नैबे समाव लाइमोनफोरनि थाखाय स्पेसियेलि माबाफोर थागोन लाइमोनफोरनि थाखायथ' जोंनि UPPL दोलोनिफ्राय माने फार्स्ट स्टेपाव कर्म संस्थापन हिसाबै 10,000 माने सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय माने कर्म संस्थापन होगोन होननानै बुंदों दा हिसाबै जोङो नाजागोन जिमान हायो दा जेराव जों नुबाय थादों माने अन्न माने पार्टिफ्रा माने ओरैबायदि खालामदों माने जब कार्ड लानानै कालेक्ट खालामनानै माबा सोना होगोन जब कार्डनि दारै माने आयनाव मोनगोन मा मोनगोन होननानै हिसाब होआबो दा माने कद कन्दा नांना थानायावबो बिथांमोना बेबायदि माने अन्न दलफोरा माने खालामनायखौ नुनो मोनदों बियो गासैबो माने नंखाय आरो बेनि गेजेराव जिखिनि जोंनि दिनैनि तारिखाव माने जायफोरा
माने आयनाव मोननांगौमोन जब कार्डनि हल्डारै खामानिफोर मावनो मोननांगौमोन BPF दोलोनिफ्राय बेबायदि बेबस्थाफोरखौ खालामाखै आरो जायफोरा माने बिधवा पेन्सन मोननांगौमोन बिथांमोनाबो दिनैसिम माने गोग्लैसोनानै दं बेफोरबायदि खामानिफोरनि सायाव आङो जुदि देरहायोबा आं बेनि सायाव मोजां नोजोर लाखिगोन आरो माने थांनाय जितु 5 बोसोरनि मोनसे एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सनि सायाव आं मिथिबाय बेफोराव माबायदि मावोबा मोजां जायो बे हिसाबै आङो आंनि सायाव रायजो राजाफ्राबो दिनैनि सायाव आस्था लाखिदों हिसाबै आंखौ सहयोग खालामनानै खामानि मावनायनि थाखाय दिनै माने नारा नाथा बिथांमोनाबो जोंखौ सापर्ट खालामनानै देरहानायनि थाखाय सिन्था खालामदों आरो इयुनाव जिखिनि जोंनि गरेस्वर समष्टिनि जायफोर थालांनाय आदुरा खामानि आंनि मावनाय थांनाय 5 बोसोराव आदुरा जाना दंमोन बेफोर खामानिफोरखौ फिन माने आसनि हमफिननानै मावफिननायनि थाखाय आंनियाव मोनसे उद्देश्य लक्ष्य दङ बेखौनो नोंथांमोननोबो रायजो राजानिसिमबो आङो मोनसे आसा होदो हिसाबै रायजोफ्राबो ओंखारबोदों नैबे समाव नोंथांनाव मोनथिनो लुबैदों जे थांनाय 2015आव PCDR दानानै मोनसे दोहौ मोनसे लाबोदोंमोन जे बे बाराव सरकारखौ सोलायगोन बेबायदि मोनसे दोहौ PCDR दाबि खालामबाय थादोंमोन नाथाय जोबथि खेबनि थाखाय BPFआ बै समाव मिनिबाय दा नैबे बेलायाव बेयाव 2020आवबो नैबे मोनसे इलेक्सन जानो थांगासिनो बे बेलायावबो UPPLआ मोनसे दाबि जनायबाय थादों जे बे बाराव सरकारखौ गोदान सोलायथायनि मुङाव सोलायसिगोन होननानै मोनसे दाबि जादों दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो 100% सरकारा UPPLनिनो सरकार जागोन बे माने 100% माने सियर दिनैनि तारिखाव 30टा समष्टियाव देरहानानै थानाय रिपर्टखौ जों मोनबाय थादों बेनि लोगोसे आंनि गरेस्वर समष्टियाबो देरहागोन देरहानाया माने 100% जाना दं आरो सरकार सालायनायाबो 100% हिसाबै रिपर्टफोरखौ जों मोनगासिनो दङ टाइम टु टाइम बे खाथां आरो दा बे हिसाबै UPPLआ सरकार गठन खालामगोन दा UPPLआ सरकार गठन खालामोब्ला दा बेवहाय रायजोफोरा मा थांखि लानानै UPPLनो भट होगोन बा सरकाराव लाबोगोन रायजोफोरा मेन कारना बेनो माने 17 बोसोर जिहेतु BPF दोलोआ सरकार सालायदोंमोन बेयाव खुनु माने जौगाथायनि खामानि नुवाखै गोजोननाय मोनाखै ओंखायनो सोलायनाय लुगैदों आरो गोदान नांगौ गोदान जि जायो गोदान जानांगौ बेबायदि मोनसे सेन्सखौ नागिरदों आरोखि जिहेतु जेबो जाफुङाखै 39टा डिपार्टमेन्टनि एगेन्स्टआव जिमानखिनि खामानिफोर जानांगौमोन आं दानि बुंलांनाय बादि डिपार्टमेन्ट वाइसआव खिन्थु बेबायदि जायैनि थाखायनो सेन्सखौ नागिरदों आरो रायजोफोरा सोलायनाय नागिरदों बेनो आरो बाथ्राया बेनि थाखायनो गनायदों UPPL दोलोखौ नैबे समाव नोंथांनिफ्राय गोबां बाथ्रा मोनथिनो मोनबाय नैबे ओनसोलनि बा नैबे बियाबनि जौगाथायनि खामानि आरो माखासे BTCनि बिसायख'थिनि सोमोन्दै नोंथाङा जोंनो फोरमायबाय नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय दान्दिसे सम होनायनि थाखाय नोंथांखौ रोजा रोजा खुलुमनाय थाबाय